हेलो एवरीवान खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआहाय मा जागोन नोंथांमोना आंनि थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ। स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दायो जों बेयाव मैदा लाग्रोनोसै निमखि बानायनो थाखाय। एसे होना लानोसै संख्रि नांगौ संख्रि नै बियो खालजिरा निमखि बानायनायाव होफायो, बेखौ सोब बुस्थु मेथाइ बानायनायाव होयो। खालजिराखौ होना लानोसै जों एसे बुरजाबो होआ, गोखा जायो बुरजा होयोबा। ओमफ्रायो लगायनानै लाग्रोनोसै। लगायनाया जाबाय। थावखौ माने नै ओरै सिथमबा ओरै लाद्रा जालायनाय बानायनांगौ आरोना, होमबासो निमखिया जोंहा गोथाव गुरै जागोन। नङाबा थावा बे लगायनायाव गोरानाव लगायनायाव मोजां नाङाबा जोंहा निमखिया गोरा गोरा जायो। बिदि लगायनानै लाखायो गुरै गोथाव जाखासिगोन आरो। दायो बेनि उनाव जों दैजों लगायना लानोसै। बेखौ दै दोनखादों आङो, दैजों लगायनानै लाग्रोसै। जोंहा मोजां नाग्रोथारनांगौ। बेखौ गोबाव मानि नाग्रोखाबाय जाबाय बियो। बेनि उनाव बेखौ मोजाङै लानानै बिदि दलर खालामनानै जोंहा 40 मिनिटसो बेखौ खोबनानै दोनथ'नांगौ आरोना। जोङो खोबना दोनथ'नोसै।
दायो जोंना निंखिखौ एवखांबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय मबाइलावहाय कालारखौ एसे गोसोम गोसोम नुदों नाथाय रियेलाव बेबायदि गोसोम नङा आरो जानायावथ' बिराद टेस्टि जादों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर थेंक्स फर वाचिं बाय बाय